Hello everyone. नोंथांमोन गासैखौबो गोसो गोरबोजों आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर दिनै फैलायबाय आङो आइखौ लानानै बेंकआव थांनो थाखाय आरोना। थ' माने दाथ' बयबो सार्भिसमेनफोरनि थाखाय आरोना जायफोरनाखि साख्रि मावनानै आजिरा मोननाय बा सोरबाया बिदिनो फेमिलि पेन्सन मोननाय बेफोराथ' नभेम्बर मान्थआवहाय माबा लाइफ सार्टिफिकेट हैखानांगौ नालाय दं गैयानि दा बिनि थाखाय जोंहाबो आइया बिनि गेजेराव सासेमोन नालाय थ' आइयाबोथ' गावनो गोदोहाय जोंना बिखुनजो आइया एलपि स्कुलाव टिचार मावोमोन आरोना ओमफ्राय दा बिनि थाखायनो नै आइयाथ' दा थांनो हाला नालाय बिदिनो आइया 80सो जालायलांसिगोन आरोना थ' दा ओंखायनो आङो नै लानानै थांनो ओंखारदों दिनै आइयाथ' थांनाय बोसोरनैसो सिगाङाव बिराद अबस्थाया खाराबमोन दा एसे मोजाङाव फैफिनबाय आरोना गोदो गामियाव थानाय समाव एसे अबस्थायाथ' खाराब जाथारबायमोन नालाय दा एसे मोजाङाव फैफिनबाय दा थाबायनो माने हाफिनबाय आरोना थ' ओंखायनो आइखौ लानानै दा थांनो नागिरदों बेजों लोगोसे दिनैहाय आं आइखौ बिराद गोबाव जाबाय नालाय आइयाबो माने गोदोथ' मालाय गावस्रा बोराय बुरि माबायाव थानाय समावहाय बङाइगावआव सानैजों बेथनफोराथ' गोदो बङाइगावआवमोन नालाय बेहाय थांनाय समाव बिराद मोजां माने थांनानै हटेलाव ओंखाम जाबायमोन नालाय बेफोरखौनो गोसोखाङो आइया ओंखायनो आं दिनैहाय बल'खा हटेलाव आइखौ ओंखाम जाहोबोनो होननानै लानानै थांनो ओंखारदों आरोना फार्स्टआवनो आङो आइखौ ओंखाम जाहोखांनानैसो बेंकआव लांसै आरोना थ' बिदिबा लोगोसे आङो दा आइखौ मा देखायनो हायो देखायनोसै ओमफ्राय टाइमसो मोनगोन ना मोना दा बेनोसै थ' फैदो लोगोफोर बिदिबा आंजों लोगोसे थांफादिनि আজি আমাৰ মাক একদমৰে ভাল ভাত খুৱাব কাৰণে লৈ আহিছোঁ দেই একদম বঢ়িয়াকৈ খানা দিব আজি এইফালে रेडि खालामबाय जानो थाखाय आरोना सासेयाबो आखाइ दे बैथिं जिरायदो साइड खालामनानै बन्द' खालामनो रोंबावला आलौफ्रा दे जायो बैहाय दे बावनो जिरायदो बावनो जिरायदो हास्लाबथारासै हनै ओंखाम जानाया आथुर बेदरखौनो होस्लाबलायनो हायासै आइया जि हास्लाबा जाबावबाय ओंखाम उखैबाय खोमा आमायालाय माजों जागोनसै दालिजों दे केमेरा बोरैबा जाबाय आंना दे जादो दे जाथोंसै जादो दे जाखांबाय लोगोफोरनि आइया हारसिंसो जालायलायबावो आरोना जाखांबाय जोङो दा जाखांबाय लोंखांबाय नै गारि नेफिनबाय दसे थांसै दाना बेंकआव थांसै जोङो फिलफिलि फैगासिनो दं फिलफिलि फैगासिनो दं थाथ' र' सफैबाय नै बेंकआव दा थांसै रिक्सानिफ्राय